हाग्रामानि देबेरगाव समस्तियाव जेरावहाय हाग्रामा एमसिएलए जाना दङ बेवहाय आंनि अनसुलि बिसिखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय केन्डिडेट होनो आं चिफ सारखौ रिकुवेस्ट खालामबाय दं हाग्रामानि बेरेखायनांनो आं थांबाथ' जाल्लायानो जाबाय आंनिफ्राय एसेसो चेलेन्ज खालामदों बिथाङा आंनि बिसिखौ फेजेनग्रोदों बिनि उनाव आंखौ फेजेनफैदों खाफाला गाज्रि आंनि समस्तियावहाय बा 11 नं चिरांदुवार समस्तियावहाय दिनै जोंना बेनिफिसियारिनि जा जथुमा बे जथुमायाव मोनसे कमिउनिटिया बाहागो लानो हायाखिसै आदिबासि सानजारि कमिउनिटिया बिथांमोना गावस्रा मोनसे हारिनि गेदेर मोनसे रंजामा दङ माहारियारि मोनसे रंजामा बे रंजामायाव बा फोरबोआव बिथांमोना बाहागो लानानै दिनै बाहागो लानो हायाखै थारमाने जों बेवहाय 10,000 टारगेट लादोंमोन अब्लाबो 9,000 मानसिया गेदारिं जादों 10,000 जायाखै नंखाय बुंनानै लाब गैया जुदि जोंनि आदिबासिफ्रा बा सानथालिफ्रा बाहागो लानो हानायबा 11 निफ्राय 12,000 मानसि गेदारिं जानायनि जों टारगेट लादों अब्लाबो जोङो सेटिसफाइड जुदि मोनसे न'खरनिफ्राय सासे फैदोंबाबो 9,000 मानसिया बेवहाय गेदारिं जादोंबा 9 सानजाबथाम 27,000 जोंना इउपिपिएलआ मोननानै दंखायो गतिके बेवहाय साननांगौ जेबो गैया आरो नेक्स्ट एबिसि XYZ जायखियानो केन्डिडेट जाया मानो इउपिपिएल दोलोआ 11 नं चिरांदुवाराव देरहाखायो नोंथांनि नैबे समस्तियाव हाग्रामा महिला बिथाङा नोंथांनि हेंथायै गेलेनो नागिरदों हाग्रामा बिथाङा बेवहाय फैया बिथांनि खोथा खिन्थु हाग्रामानि देबेरगाव समस्तियाव जेरावहाय हाग्रामा एमसिएलए जाना दङ बेवहाय आंनि अनसुलि बिसिखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय केन्डिडेट होनो आं चिफ सारखौ रिकुवेस्ट खालामबाय दं हाग्रामानि बेरेखायनांनो आं थांबाथ' जाल्लायानो जाबाय आंनिफ्राय एसेसो चेलेन्ज खालामदों बिथाङा फैनो सिगां आंनि बिसिखौ फेजेनग्रोदों बिनि उनाव आंखौ फेजेनफैदों